दिनै आं बे कन्टेन्ट्सआव बर' रावनि सायाव बाहायनाय फलिनि सायाव आङो सावरायनो नाजानाय जादों। ससियेल मिडिया थामहिनबा फेसबुकआव गोबाव समनिफ्रायनो बिथां बादल बसुमतारीया बिटिसि मावखुलियाव बाहायनाय असमिया रावनि साइनबोर्ड थामहिनबा फलि लोगोसेयावनो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमायाव बाहायनाय मोननै असमिया रावनि साइनबोर्डनि सायाव नोजोर बोनानै बिथाङा बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर'नि सायाव गोबां खोथाफोरखौ अजद खालामबाय थादों। बिथाङा बुंदों बिटिआर मोननायनि उनावबो थामहिनबा बिटिसि एकर्डनि उनाव बर' रावा मोनसे भारतनि संबिजिरजों गनायथिजानाय मोनसे राव। बे रावखौ लानानै जोंनि माखासे सेक्सननि बर'फ्रा बर' राव बाहायनायनि सायाव खोब लेहेम जानायखौ जों नुनो मोनदों, जायनि जाउनाव गोबां मानसिफ्रा आथिखालाव बिटिसि ओनसोलाव असमिया रावजों लिरनानै मावखुलिफ्राव आलायना दोननाय साइनबोर्ड थामहिनबा फलिफोरनि सायाव खोब अजद होबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय दिनै बर' रावा बिटिआर दफानि जोहै आसामनि लोगो सरकारि राव लोगोसेयावनो अफिसियेल लेंगुवेज जाबाय। थेवब्लाबो जों गावनि बर' हांखोजों लिरनाय साइनबोर्डफोरखौ जोंनि गोबां जायगाफ्रावनो जों बाहायनायखौ नुनो मोनाखै। स्पेसियेलि जोङो बर' मिडियामनि एलपि स्कुलनि बादै फ्राय जायगाफ्राव आलायना दोननाय एबा होनाय साइनबोर्डफ्राव फलिफ्राव बर' हांखोखौ जोङो दासिमबो बाहायनायखौ नुनो मोनाखै। बे बिथिङाव जोंनि बिटिसिनि गाहाय बिथां प्रमद बर' लोगोसेयावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' आरो आथिखालनि बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानाय आफादगिरि नेहाथारिफोरखौ आं खावलायनो लुबैदों दि नोंथांमोना बर' थुनलाइनि थाखाय गामि नोगोर सोहोर जेरावबो मिथिं दावथिं खालामनानै जाबादि नोंथांमोना गोलाव बिबुंथि लाखियो, बेफोरखौ नुयोब्ला नोंथांमोना बर' राव हारिमु सोदोमस्रिखौ खोब बा जोबोरैनो मोजां मोनो, बेखौ जोङो मोनदांनो हायो। नाथाय माखासे सेक्सननि बर' थुनलाइ आफादाव खामानि मावनाय दैदेनगिरिफोरनि फिसा फिसौखौ जोङो गोदोनिफ्रायनो दासिमबो बांसिनखौनो इंराजि मिडियामावसो गावनि गथ' गथायखौ होनायखौ जों नुनो मोनगासिनो। स्पेसियेलि आं बाक्सा जिल्लानि सासे नोगोरारि। बे बिथिङाव आं बाक्सा जिल्लानि प्राइमारि लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलनि फ्राय मानसिफोरनि फिसा फिसौखौ इंराजि मिडियामाव फरायनायखौ जों नुगासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना। थुनलाइ आफादाव खामानि मावनाय बर' बिजोङाव फरायनानै मास्टार साख्रि मावनायफोरनि फिसाफ्रा दिनै इंराजि बिजोङाव फरायगासिनो दं। जाउनाव जोंनि माखासे गामि ओनसोलाव गोग्लैना थानाय जाम्बि जाम्बाफोरनि फिसा फिसौफ्रासो बर' बिजोंखौ हमथाना लाखिबाय दं होननानै जों बुंनो हायो। जोंनि गोरों गोराफ्रा ससियेल मिडियाआवनो होन इउटुबाव होन बर' हांखोजों लिरनाय देबनागिरि स्क्रिप्टजों खायसे बानानफोरखौ लिरनो नागिरा। दासिमबो बर' रावा सरकारि राव अफिसियेल लेंगुवेज जानायनि इयुनावबो जोंनि मानसिया रमान स्क्रिप्टजों लिरबाय थानाय आरो ससियेल मिडियायाव बांसिन मानसिफ्रानो देबनागिरि स्क्रिप्टजों लिरा, रमान स्क्रिप्टजोंनो बर' रावखौ लिरनायखौ जों नुनो मोनो। अब्ला दासिमबो जोंनि माखासे सेक्सननि मानसिया रमान स्क्रिप्टनि फारसे मोजां मोननाया दङ, जायनि जाउनाव दिनै देबनागिरि स्क्रिप्टखौ बांसिनानो सोलोंना लाया आरो ससियेल मिडियाफ्राव लिरनो नागिरा। अदेबानि माखासे सेक्सननि बर'फ्रा आथिखालाव इउटुब चेनेलनि जोहै आरो पेजनि जोहै बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ जौगाहोनो थाखाय सोरबा खन्थाइ आवरायदों, सोरबा सुंद' सल', खन्थाइ रायथाइ
सल' सल'मा बायदि आयदाखौ लानानै फोसावबोनाय नुनो मोनगासिनो दङ। बेनिखायनो आं दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि बिथां दिपेन बर', लोगोसेयावनो बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' आरो बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानाय माखासे प्राइमारि लेभेलनिफ्राय मिरु लेभेलसिम आथिखालाव बिटिसि आरो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलावबो जोंनि बर' हांखोजों लिरनाय फलिफोरखौ बाहायोब्ला जों खोब मोजां जागोन। मानोना जोङो गोबां स्ट्रागोलनि गेजेरजों बे रावखौ मोनदों, जाय रावखौ फोथांनो थाखाय 1952 मायथाइयाव बड' लिटारेरि क्लाबनि नाजानायाव मेंनो रोङै मावथि जोहोलाव सतिश चन्द्र बसुमतारीनि बानजायनायाव बासुगावआव बे बर' थुनलाइ आफादखौ दानानै होनाय जादोंमोन, जाय बर' साहित्य सभाखौ दाजेननाय बुब्लियाव जयभद्र हागसेरखौ आफादगिरि आरो सनाराम थाउसेनखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नानै बर' थुनलाइ आफादखौ गोख्रोङैनो दावगाहोनो थाखाय नाजाबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जायनि नाजानायनि जोहै दिनै बर' राव थुनलाइया गुदि फरायसालिनिफ्राय कलेजनिफ्राय इउनिभार्सिटि लेभेलसिम दावखोहैबाय आरो बे बर' रावखौ फरायनानै गोबाङानो डक्टर, प्रफेसार, लेक्सारार, आइएएस, आइपिएस, एसिएस आरो गिदिर गिदिर अफिसारफोर जालांबाय। बेफोरबायदि थासारियावबो जोंनि बर' मानसिफ्रा दासिमबो बर' मिडियामनि फारसे मुगैनाय दिन्थिबाय थानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। आरो बर' ओनसोलफ्राव आथिखालाव जाबादि इंलिश मिडियामनि स्कुलफ्रा बेफ्रावगासिनो दङ, बेफोरबादि थासारिया जोंनि बर' ओनसोलाव जाबाय थायोब्ला जोंनि बर' मिडियामा मोनसे समाव लोरबां जालांगोन आरो मोनसे समाव स्टुडेन्टनि एबा फरायसाफोरनि बिसाना खमायलाङोब्ला जोंनि माखासे सरकारि फरायसालिफ्रा थैलांनायनि लामायाव फैबाय। दाबो गंनैजों गंथामजों एनरलमेन्ट फरायसालिफोरखौ जथाय खालामनानै गंनैजों गंथामजों बिदि गंफा गंफा स्कुल खालामनायखौ जों नुबोबाय थादों। दा जोंनि ओनसोलाव बेफोरबायदि थासारिया नुदों। थिग बिदिनो बर' थुनलाइ आफादनि बिबानाव थानायफ्रा जयैलि एडमिसन होनाय समाव गामि गुरनानै आं स्पेसियेलि तामुलपुर ओनसोलाव मोनसे समाव जायफ्रा फरायसाफ्रा स्कुलाव एडमिसन जानाय बैसो जाबाय बेफोरखौ थाङै थाङै मबिलाइजेसन खालामनानै बर' बिजोङावनो फरायहोनांगौ। बर' बिजोङाव फरायोब्लाबो डक्टर, प्रफेसार, आइएएस, आइपिएस, एसिएस बा बायदि इउनियन पाब्लिक सार्भिस एग्जामाव लिरनानै गेदेर मानसि जानो हायो, बेफोरबादि थुलुंगा होनानै बर' मिडियामाव फरायनो थुलुंगा होनाय हाबाफारि लानायखौ नुदों। नाथाय तामुलपुरनि बादै गुबुन डिस्ट्रिक्टफ्राव बेफोरबादि हाबाफारि लानायखौ जों दासिमबो नुनो मोनाखै। फारसेथिं जोंनि आथिखालाव सरकाराव थानाय बिबानगिरिफ्राबो गाव गावनि पेजआव थामहिनबा गावसोरनि अर्गेनाइजेसन पेजफोराव बांसिनै इंराजिजों लिरनाय खोथाफोरखौ फोसावो। लोगोसे बे इंराजिजों लिरनाय खोथाफोरजों लोगोसे सेथियावनो बर' हिसाबै बर'नि रावखौ सेथियाव जानानै नैथियाव इंलिस, थामथियाव एसामिस बेबादि लिरनो हायो। लिरोब्ला मानोना मोनसे राजनितियाव बर', हारसा, असमिया बायदिसिना सुबुंनि मानसि थायो। नाथाय गावनि रावखौ गारनानै बिथांमोना खालि इंराजिल' लिरनानै फोसावनायखौ जों नुनो मोनदों। आं लरेन इस्लारि आरो उरखाव गोरानि बादै गाव गावनि पेजआव इंराजिजों लोगोसे बर' हांखो होफानायखौ जों नुनो मोनाखै। आरो मैखोम बर'नि आफाद एबसु बादि आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आबो गावनि पेजआव इंराजिखौनो बांसिन बाहायनायखौ जों नुनो मोनो, जायखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां दान्थे बिदान्थे जाबोबाय थादों। आं खावलायो बिथां दिपेन बर'खौबो, जिहेतु नोंथांमोना बर' माहारिनि बैथा हमनाय सुबुं हिसाबै नोंथांमोना बर' रावखौ बाहाय ससियेल मिडियायाव, जाहाथे जोंनि रावखौ नोंथांमोन बाहायनायखौ नुनानै जोंनि जाखांबोनाय फंबाय बिनानावफ्रा
दावगानो थुलुंगा मोनो बेखौ मिजिं लाखिबाय। आरो लोगोसेयावनो 17 बोसोराव जायफोर खामानिखौ बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माखासे राजखान्थिनि नेताफ्रा खौसे जानानै मावनांगौ बेखौ जों मावनाय नुवाखै। दासिमबो क'क्राझार ओनसोलनि अनगायैबो गोबां जायगायावनो बर' हांखोजों लिरनाय साइनबर्डखौ जों नुनो मोनाखै। जायनि जाहोनाव गेदेर गेदेर अफिसारफ्रा असमिया जानायनि जाहोनाव असमिया हांखोजोंनो बेफोर फलिफोरखौ साइनबर्डखौ लिरनायखौ जों नुनो मोनदों। जेरैहाय सालबारि महकुमानि साइनबर्ड फलियाबो असमिया हांखोजों लिरजानाय आरो क'क्राझारनि आवबो गोबां असमियाजों लिरजानाय हांखो दङ। असमिया रावखौ बाहायनायाव जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय जेथे जोङो बिटिआर रिजननि मानसि हिसाबै जोंहाबो बर' रावखौ बाहायनो हानाय मोन्थाय, बर' रावा मोनसे अफिसियेल लेंगुवेज आरो 6 सिडिउलनि जै बर' रावा भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव हिसाबै जोंहाबो गावनि रावखौ हांखोखौ बाहायनायनि मोन्थाय दं। बेबायदि मोन्थाय थासेयावबो सरकारा गनायथि होसेयावबो जोंनि दैदेनगिरिफ्रा, पलिटिकेल लिडारफ्रा, माखासे अर्गेनाइजिं मानसिफ्रा बर' हांखोजों साइनबर्ड थामहिनबा फलि लिरहैयाखौ जोंनि थाखाय दुखुनांथावना। बियो बर' राव थुनलाइ जौगानायनि मोनसे लोरबां बिथिं, जाय बिथिंखौ बर' थुनलाइ आफादाबो गोख्रोङैनो नारसिननांगौ। लोगोसेयावनो बर'खौ सेथियाव आरो नैथियाव इंराजि होनो हायो, होमबानो बिथांमोना असमिया हांखोआनो जा गुबुन माहारियानो इंराजिखौथ' बयबो बुजिखायो नालाय। थेवब्लाबो जों बिटिआर रिजनाव बर' रावा जिहेतु जोंना अफिसियेल लेंगुवेज जाबाय नालाय, जोङो बे जोंनि रावखौ जोङो दिन्थिनो नाजानाया गाहाम, नङाब्ला जोंनि रावनि फारसे अनसायनाया गोमालांगोन। बर' आरो इंराजि खालामजायो आरो बर' असमिया हिसाबै असमिया रावावबो जिहेतु आसामनि मोनसे सरकारि राव हिसाबै बाहायनो हायो, नाथाय थोंजोङै असमियाल' राव बाहायनाया जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना। आरो जोंहा राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रियानो गैया, बेफोरबादि उइक पइन्टखौसो जोंनि लिडारफ्रा दिन्थिगासिनो दङ। बेनिखायनो आङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि बिथांमोननि आथिखालाव बिबान मोननाय चिफ इएमफोरखौ खावलायोदि नोंथांमोनाबो नोंथांमोननि ओनसोलफ्राव बर' हांखोजों लिरनाय फलिखौ बाहायनो नाजायो आरो जाहाथे जोंनि राव थुनलाइ हारिमुआव अराय गोजोर जानानै थायो। आरो बर'आबो दि मोनसे राव दं, बर'आबो दि मोनसे राव हारिमु सोदोमस्रि दङ, बेखौ जोङो जुदि गोब्राबै लायाब्ला जोंनि राव हारिमुफ्रा मोनसे समाव गोमालांनायनि लामायाव फैगोन। मानोना आथिखालाव जोंनि राव हारिमु सोदोमस्रिनि फारसे असमिया कमिउनिटिनि मानसिफ्रा जाबायदि नारसिनगासिनो दङ, बर' मिडियामफ्राव असमियानि साबजेक्ट होफानायनि लाहार फाहार लाबाय दं। बिनि जाहोनानो जाबाय बिथांमोना गावनि रावखौ, गावनि सोदोमस्रिखौ आसामाव थानाय गासै माहारिफोरखौ सोलोंथारनांगौ बादि खालामनो थाखाय सरकारि भाबै बेफोरबायदि हाबाफारिखौ लादों। नाथाय जोङो सिगाङावबो बिथां हाग्रामा महिलारिनि दिनावबो बेफोरबादि इनिसियेटिभ बांद्राय लानायखौ जों नुनो मोनाखै। आथिखालाव बिथां प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि मैखोम बिबान लानाय आरो बर'नि सासे राफोद दैदेनगिरि होननानै बयबो बिथांखौ सनमान खालामो। बिनिखायनो आथिखालनि बिटिसिनि बिथां प्रमद बर'खौ जोङो खावलायो जाहाथे नोंथाङा बर' रावनि फारसे गोख्रों नोजोर लाखियो आरो जोंनि गासै जिल्लायाव थानाय मावखुलिफ्राव जाहाथे बर'नि फलि जों नुनो मोनो, बेखौ खालामनो हायोब्ला खोब मोजां जागोन। आरो खालामनो हायैनि खोथायानो गैया, मानोना बिनि गासैबो पावार एन्ड फांसना नोंथांमोननि आखाइ मोजोमावनो दङ। नोंथांमोना नाजायोब्ला हायैनि खोथा गैया। आरो बर' थुनलाइ आफादा बे बुब्लियाव दिनै बिटिसि सरकार 17 बोसोर सासन खुंलांनायनि इयुनावबो बर' थुनलाइ आफादा जाबादि हाबाफारि लानांगौमोन बिथांमोनखौ लानायखौ जों नुनो मोनाखै। गिबियाव बिनेश्वर ब्रह्म, सनाराम थाउसेन, जगेन्द्र बसुमतारी आरो ब्रजेन्द्र कुमार बसुमतारी मोना जाबादि बर' थुनलाइनि राव हारिमुखौ रैखाथि होनो थाखाय जाबादि हाबाफारि लादोंमोन, आथिखालाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बिटिसिनिफ्राय गोबां थाखा बर' रावखौ फेहेरनो थाखाय मोनदोंब्लाबो थिग मथै बेफोर थाखा फैसाखौ बाहायनायखौ जों नुनो मोनाखै। जायनि जाहोनाव बिथां थरेन बर'नि
एगेन्स्टआव बिथां कमलाकान्त मुसाहारिया बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनिसिम एटमनि लाइजाम मोनसे जिथु भाइरेल जालांबाय जोंनि गेजेराव, बेफोर जोंनि थाखाय खोब लाजिनांथाव खोथा। बर' थुनलाइबादि आफादनि मानसिफ्रा थाखा फैसा जाख्ल'नाय सोबख'नायाव नांथाबबाय थानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। आथिखालाव जि ससियेल मिडियामाव जाबाय थानाय जि दावराव दावसि, बिटिसि ओनसोलाव बाहायनाय साइनबर्डनि सायाव बिथां बादल बसुमतारी जि खोथाखौ बुंनो बे सैथो खोथा। बिथाङा जिखि आफादनि मानसियानो जाया मानो, बिथाङा नोजोर बोनानै बे बिथिङाव खोथा बुंनाया खोब बाख्नायथावना जादों। मानोना बयहाबो गावनि राव थुनलाइ हारिमु सोद्रोमस्रिनि सायाव खोथा बुंनायनि मोन्थाय दं। बेनि आरो जोंनि आफादगिरिफ्रा जायफ्रा गावनि राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि थाखाय बिफाव लादों, बिफाव लाग्रा सुबुंफ्रा गावनि हारिनि थै गोलोमदै थानायनि खोब गोनांथि दं होननानै आं सानो। बेनिखायनो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय माखासे जायगाफोरनि मावफुलिफोराव थाबैनो बर' हांखोनि फलि बानायनांगौ। लोगोसेयावनो बर'जों लोगोसे इंराजि बा असमिया होफायोना होफायो बे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि खोथा। नाथाय बर' रावा साइनबर्डआव थाथारनांगौनि गोनांथि दं होननानै जों सानो। बिनि थाखायनो ससियेल मिडियाम जि गुसु दावहा जालायबाय थादों बिथां बादल बसुमतारीजों, बे बिथिङाव आं दिनै बे खोथाखौ लानानै दिनैनि बे कन्टेन्सआव गुवार सावरायनाय जाबाय। मानोना बियो जोंनि थाखाय खोब इम्परटेन्स। जायहा हारि राव थुनलाइ गैया बे हारिया बे बुहुमाव गोजोरै थांनानै थानांगौआ खोब साननो लागा। आथिखालाव आसामनि अनगायैबो बर' मिडियामा बांलादेश आरो वेस्ट बेंगलाव आथिखालाव फरायसालियाव सोसनजानाय मोनसे लेंगुवेज जानो थांगासिनो दङ। नाथाय जोंनि आसामनि थागिबि माखासे बर' मानसिफ्रा गावनि रावनि फारसे लेहेम इंराजि रावनि फारसेल' बांसिन गोसो थावनायखौ जों नुनो मोनदों। गथ'आ गोरों जानो थाखाय इंलिश मिडियामावल' फरायनाङा, बर'आ जेखि जाया मिडियामजों फरायब्लानो मानसि जानो हायो। बर'आ जोनोम जानाय लोगो लोगो असमिया बेंगलि जेखि जाया माहारिनि रावखौनो जोङो सोलोंब्ला इजिलि हाखायो। बे बिथिङाव बर' मानसिफ्रा असमिया बा इंराजि रोंनो थाखाय इंराजि बिजोङाव फरायनांगौनि गोनांथि गैया। मानोना बर' मिडियामजोंबो आथिखालाव जाबादि जौगाबोदों आरो बर' रावजों IAS IPS गोबां मानसिफ्रा टपार जाबोगासिनो दं, बेखौ नोजोर बोना नुसेयावबो माखासे मेगन खाना गुनु सुबुंफ्रा गावनि गथ' गथायखौ इंलिश मिडियामाव होबाय थानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना। नाथाय इंलिश मिडियामाव होनायखौ आं स्पेसियेलि गाज्रि मोनाखै। नाथाय मोनसे खोथा दङ, साफ्रोमबो बर' मानसिफ्रानो इंलिश मिडियामाव होजोबब्ला जोंनि फरायसालि एनरलमेन्टआ खमायलांबाय थायोब्ला जोंनि मिडियामा जानो थांनानै थागोन। गावखौ मानसि हिसाबै गायसननो थाखाय जों जिखि जाया मिडियामावनो फरायनो हायो। नाथाय जोङो बर' हिसाबै जों बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ जुदि रैखा खालामनो बयबो नाजायाब्ला, जोंनि राव हारिमुवा जुदि मोनसे समाव जुदि सोरमिलाङोब्ला, अब्ला बिनि दायगिरिया जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि आखायावनो गोलैगोन। बेनिखायनो जोङो गावनि राव हारिमु सोदोमस्रिखौ मोजां मोननो सोलों आरो बर' रावजोंबो मानसिया फरायनानै गेदेर गोलाव जानो हायो, IAS IPS ACS जानो हायो। बेनि रोखा फोरमानखौ जों नुगासिनो दं। थेवब्लाबो नाथाय बे बिथिङाव आं मोनसे खोथा आसामनि गाहाय मन्त्रि बिथां हेमन्त बिश्व शर्मा, लोगोसेयावनो जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर', लोगोसेयावनो जोंनि बिटिसिनि माखासे केबिनेट मिनिस्टारफोरखौ आं खावलायो, नोंथांमोना जाहाथे आसामनि जिखि जाया रावआवनो, असमियावनो जा बा जिखि जाया रिजनेल लेंगुवेजनि सायावनो LP सेक्सननिफ्राय आप टु क्लास 8 सिम जाहाथे इंराजि फोरोंगिरि थिसननायनि जिथु लाहार फाहार हाबाफारि लायो, बेखौ नोंथांमोना एसेम्ब्लिनि जोहै सोंथि दैखांनांगौ। मानोना नार्सारि लेभेलनिफ्राय क्लास 8 सिम जोङो जुदि स्पकेन होयोब्ला बा इंराजिखौ राफोद खालामनाय नोजोर होयोब्ला, बेवहाय जोंनि माखासे आनइमप्लयमेन्ट प्रब्लेमाबो सल्भ जागोन आरो गोबां माहारिनि असमिया बर' मिडियामनि मानसिफ्राबो इंराजि टिचार महरै एपइन्टेड जागोन आरो माखासे बेकार प्रब्लेमाबो सल्भ जागोन। बेनिखायनो जोंनि आसामाव थानाय माखासे मिडियामफ्राव बा रिजनेल लेंगुवेज
फोरनि स्कुलफ्राव नार्सारि लेभेलनिफ्राय क्लास 8 सिम जुदि इंराजि फोरोंगिरि थिसननाय हाबाफारि लानानै बेखौ जों मावफुंनो हायोब्ला जोङो असमिया मिडियामनि मानसि इंराजि बा बर' मिडियामनि गथ'फ्राबो इंराजियावदि रोंखा राखा जाहैगोन लोगोसेयावनो इंराजि मिडियामाव एडमिसन होनो साननाय माखासे गार्जेनफोरखौ गोसो बोनो हागोन मानोना नार्सारि लेभेलनिफ्रायनो स्पकेनखौबो जोङो जुदि साबजेक्ट हिसाबै लाफानो हायोब्ला इंराजि बिजोङाव माखासे बर' मानसिफ्रा माखासे बर' सुबुंफ्रा बा दाब जायगानि माहारिफ्रा इंराजि बिजोङाव थांनाय नङा आरो बेफोरो उन्दै उन्दै जाथि माहारिनि रावफ्रा थांना थागोन बिमा रावफ्रा नङाब्ला जोंनि बिमा रावा दि थांनानै थागोन ना थाया बे साननो लागा मानोना आथिखालाव बांसिनै इंलिश मिडियामनि जिथु थासारि बेयो खोब जौगाखांनाय आरो बिथांमोना फोरोंगिरिनि आंखाल गैया बिथांमोना प्राइभेट सेक्सननि फरायसालिफोर बिनिखायनो बिसोरनि क्लासफोरा रेगुलार जायो ओंखायनो सरकारि भाबै बेफोर आसनिखौ लानानै जोंनि बिटिआरआवबो बेफोरबायदि हाबाफारिखौ लानो हायोब्ला जानो हागौ जोंनि बर' मिडियामा खोब जौगाखांगोन लोगोसेयावनो बर' मिडियामनि बा बर' बिजोंनि महरा गुस्लायगोन होननानै आं सानो मिजिंथियो जोंनि बिटिसिनि गोरा बिथां प्रमद बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लोगोसे दुलाराय बर' थुनलाइ आफादनि गिरिफ्रा बे बिथिङाव गोख्रों भाबै बिफाव लागोन होननानै आं मिजिंथियो आरो आंनि दिनैनि बे कन्टेन्ट्सआव सावरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ नोंथांमोननि बर'निनो सासे इउटुबार होननानै निमाहा खालामगोन होननानै आं मिजिंथियो लोगोसेयावनो जोबथायाव आं नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि गोथार अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौबो आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनो थाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय।